स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउज थामहिनबा बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों। फैगौ समनिफ्राय थामहिनबा गाबोननिफ्रायनो आयेन बेरेखायै जाय बिथांमोना उन्दै बैसोआव जुलि खालामनाय बे जुलि खालामनाय फिसायफोरखौ हमनाय अभियाना गाबोननिफ्राय सोलिगोन। नंगौ फिन नोंथांमोननो बुंफिनदों गाबोननिफ्रायनो आयेन बेरेखायै जाय बिथांमोना फिसायमोन बिथांमोनखौ जाय बिथांमोना उन्दै बैसोआव हाबा खालामदोंमोन बे हाबा खालामनाय फिसायफोरखौ गाबोननिफ्राय हमनाय जे अभियान बे अभियाना गाबोननिफ्राय सोलिबावगोन। हिमन्त बिश्व शर्माया बे समाव गोख्रों बाथ्राजों बुंथि होदों जे गाबोननिफ्रायनो जाय बिथांमोना उन्दै बैसोआव हाबा खालामदों जाय बिथांमोना उन्दै बैसोआव हाबा खालामनाय बे फिसायफोरखौ गाबोननिफ्राय हमनाय जे अभियान बे अभियाना गाबोननिफ्राय सोलिगोन होननानै बे समाव नैबे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों रावजों सोंखारिदों। थामहिनबा बिथाङा गोख्रों रावजों बुंथि होबावदों आरो आसामनि जे पुलिस बिफान बे पुलिस बिफाननो बे समाव गोख्रों रावजों बिथाङा बिथोन होदों जे आयेन बेरेखायै जुलि जानाय आयेन बेरेखायै जाय बिथांमोना हाबा खालामदोंमोन बे हाबा खालामनाय फिसायफोरखौ हमनाय बे अभियानखौ सोलिफिनगोन होननानै बे समाव बिथाङा बुंदों। लोगोसेनो बिथांनि बुंनायजों बिथाङा बुंदों जे आयेन बेरेखा थामहिनबा जाय बिथांमोना आयेन बेरेखायै हाबा जादों फिसायजों लोगोसे बिनि न'खरनि बिमा बिफा आरो बिनि न'खरनि जे सोद्रोमाफोर बे सोद्रोमाफोराबो समान समान दायनिगिरि होननानै बिथाङा बुंदों। लोगोसेनो जाय बिथांखौ हाबा खालामदों हाबा खालामनाय पुर'हित जाय बिथाङा बे हाबा खालामनाय बामोनजों लोगोसेनो गुबुन गुबुन बेवहाय थानाय हाबा जाफैनाय जुलियाव बाहागो लाफैनाय बे बाहागो लाफैनायावबो समान समान बिथांमोनाबो दायनिगिरि होननानै बे समाव रोखायै बिथाङा फोरमायदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनसे बिग आपडेट थामहिनबा बिग ब्रेकिं निउज नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव लानानै फैदों। गाबोन फुंनिफ्रायनो आयेन बेरेखा हौवाफोरनि आखायाव नांगोन हेंकाप। नंगौ गाबोन फुंनिफ्रायनो आयेन बेरेखा हौवानि आखायाव नांगोन हेंकाप। नोंथांमोननो बे समाव मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों। गाबोननिफ्रायनो थामहिनबा गाबोन दिनै सानसे बा गाबोननिफ्रायनो आयेन बेरेखा हौवाफोरनि आखायाव नांगोन हेंकाप। गाबोननिफ्रायनो आयेन बेरेखा जाय बिथांमोना फिसायमोना हाबा खालामदों बिनि आखायाव नांगोन हेंकाप होनना बुंदों। आयेन बेरेखा हाबा खालामनाय हौवाफोरखौ गाबोननिफ्राय नायगिर अभियान खालामगोन होननानै बे समाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। फुंनिफ्रायनो सोलिनाय आयेन बेरेखा फिसाय हमनाय अभियाना फुंनिफ्रायनो सोलिगोन आयेन बेरेखा फिसाय हमनाय अभियाना होननानै बे समाव बिग आपडेट होदों। थाना बुंसारगोन आयेन बेरेखा फिसाय। नंगौ थाना बुंसारगोन आयेन बेरेखा फिसाय। थाना बुंसारगोन आयेन बेरेखा फिसाय। आसामनि खना खनला जायगाफोराव सोलिगोन आयेन बेरेखा फिसाय हमनाय अभियान। आसामनि खना खनला जायगाफोराव सोलिगोन आयेन बेरेखा फिसायफोरनि हमनाय। आयेन बेरेखा फिसायफोरनि मुं फारिलाइ लाना आसाम पुलिसा थियारिसै। आसामनि पुलिस बिफाना बे समाव गोख्रोंसै। उन्दै बैसोनि हिनजावसा हाबा खालामनाय फिसायफोरखौ थियारि था। जाय बिथांमोना उन्दै बैसोआव हाबा खालामदों बै उन्दै बैसोआव हाबा खालामनाय फिसायफोरा थियारि थानायनि सम। मानोना गाबोननि समनिफ्रायनो उन्दै बैसोआव हाबा खालामनाय बे हाबा खालामनाय फिसायफोरखौ हमनाय जे अभियान बे अभियाना गाबोननिफ्राय सोलिगोन। नंगौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिया मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। गाबोन फुंनिफ्रायनो आयेन बेरेखा हौवाफोरनि आखायाव नांगोन हेंकाप। नंगौ गाबोन फुंनिफ्रायनो जाय बिथांमोना आयेन बेरेखा हाबा खालामदों बिथांमोननि आखायाव हेंकाप खालामगोन होननानै बे समाव बुंदों आसामनि पुलिस बिफान। बे पुलिस बिफानखौ बे समाव गोख्रों रावजों सोंखारिदों जे बिथांमोनखौ थियारि थानो होदों आरो थियारि थानानै खना खनला आसामनि खना खनला जायगाफोराव थांनानै बिथांमोना आयेन बेरेखा जाय बिथांमोना हाबा खालामदों बे हाबा खालामनाय फिसायखौ हमनायनि थाखाय अभियान बे समाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बे बिश्व शर्माया बिसोर बिग आपडेट होदों। लोगोसेनो रायजो राजाखौ खावलायदों जाय बिथांमोना बे नोगोरारि बिथांमोनखौ खावलायदों जाय बिथांमोना नुदों बे आयेन बेरेखा हाबा खालामनाय बे हाबा खालामनाय नुनाय जे जाय बिथांमोना हाबा खालामदों बे हाबा खालामनायनि बेरेखायै बा बिथांनि हेंथायै सोरखारनो फोरमायनो थाखाय बे समाव आसामनि गिबि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंदों।
चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो